खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो गोदान गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङावनो दङ बिटिसि बिसायख'थिनि सिगां इउपिपिएलनि सिङाव दाङाबाजि जायो, जायनि जाहोनाव गागि दैदेनगिरि बिपुल मुसाहारिया गोब्राब जोखोम जायो। फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिनि सिगां इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल इउपिपिएलनि सिङाव मोननै बेरेखा हान्जानि गेजेराव हिंसायारि दाङाबाजि जानायनि उनाव चिरां जिल्लानि सिङाव थानाय गुरुबासायाव दुंहाव थासारि सोमजिनायखौ मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदियैब्ला बे जाथाय जानाय समाव भिसिडिसिनि आफादगिरि आरो इउपिपिएलनि गागि दैदेनगिरि बिपुल मुसाहारिया लोगो दोलोनि मावथिफोरनि हान्जायारि गाग्लोबनायनि अजदाव गोब्राबै जोखोम जायो। बिथाङा खर'आव दुखु मोनदोंमोन आरो गोबां जखम जादोंमोन आरो आथिखालाव बिथांखौ बङाइगावनि मोनसे गावारि देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दं। जोखोम जानाय दैदेनगिरिनि बिसि सानसुमै मुसाहारिनि बायदिब्ला बे जाथाया बै समाव जागायजेन्दोंमोन जेब्ला माखासे गुदि थाखोनि इउपिपिएलनि मावथिफोरा बिथांमोननि न'आव थांदोंमोन आरो नांज्लायदोंमोन, जाय गोख्रैनो बांदोंमोन। बिथांमोनहा अजद होनाय बायदियै बिपुलखौ देहायारि गाग्लोबदोंमोन, गंसे पिस्तल दिन्थिदोंमोन आरो खारनायनि सिगां बुथारनायनि हुमखि होदोंमोन। सोमोनांथावना, जेब्ला बिपुला उनाव बे बाथ्राखौ फोरमायनो थाखाय गुरुबासायाव थानाय इउपिपिएल गुदि दोलोनि मावख'आव थांदोंमोन, अब्ला नुजाथिनाय गुबुन सोद्रोमाफोरा आखाय होनायाव फेलें जादोंमोनब्लाबो बिथांखौ बे एखे हान्जायानो फिन गाग्लोबदोंमोन। पुलिसनो गथायनाय अजदआव गुबराज बसुमतारी, काबुल बसुमतारी, ब्रह्मजित बसुमतारी, बिरबल बसुमतारी, दैदेन बसुमतारी, जयन्त बसुमतारी आरो फाकन नार्जारी मुंनि दायनिगिरि महरै दं। सानसुमै मुसाहारिया अजद होदों दि बिसोरो बिथांजोनि फिसायखौ बुथारनो नाजादोंमोन। पुलिसआ रोखा खालामदोंमोन दि लिपिकारि गोरोन्थिफोरखौ मुंख'नानै दासिमबो मावख'आरि महरै एफआइआर रेबथुमनाय जायाखै, नाथाय खोथा होदोंमोन दि बेखौ अखानायै दाखिल खालामनाय जागोन। बे समावनो फिन दाय होनायफोरा दाबि खालामो दि बिपुल मुसाहारिया पार्टीनि मावथिफोरखौ पार्टीनि मावख'आव गोबौ हाथियारजों हुमखि होदोंमोन। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बायदिब्ला बे दाङाबाजिया बावैसो जालांनाय मोनसे भाइरेल भिडिअ'निफ्राय सोमजिदों जानो हागौ, जेराव बिपुला सुब्राज बसुमतारीखौ बायदि रोखोमनि गाज्रि खामानिनि दाय होदों, जायनि जाहोनाव गुरुबासा इउपिपिएल हान्जानि सिङाव इसिङारि दाङाबाजि सोमजिदोंमोन। हिंसायारि गाग्लोबनायखौ दा बै सुस्रांजायै दान्थे-बिदान्थेनि फिथाय महरै नायनाय जायो। पुलिसआ जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दं। नैथि खौराङाव दङ साहित्य अकादेमिया 2025 मायथाइनि बान्थाजों असमिया आरो बर' लिरगिरिफोरखौ मान बाउदों। साहित्य अकादेमिया गुबुन गुबुन भारतारि रावफोराव साबसिन थुनलाइयारि रोंग'थिफोरखौ फालिनानै गावनि 2025 युवा बान्था आरो बाल साहित्य बान्थानि देरहागिरिफोरखौ फोसावदों। असमिया रावनि थाखोआव सुरेन्द्र महन दासखौ बिथांनि मुंदांखा गथ'फोरनि खन्थाइ बिजाब मयनाहतर पद्या मैनि खन्थाइनि थाखाय बाल साहित्य बान्थाजों मान होनाय जादों। सुप्रकाश भुयानआ बिथांनि बाख्नायजानाय थुनलाइयारि बिजाब कुदसियानामानि थाखाय युवा बान्था मोनदों, जाय बेनि गुबै आरो गोथौथिनि थाखाय बाख्नायजादोंमोन। बर' राव थाखोआव युवा बान्थाखौ अमर खुंगुर बर'नो बिथांनि खन्थाइ बिजाब आं असुरनि थाखाय होनाय जादों। बाल साहित्य बान्थाया बर' खुदिया थुनलाइयाव मोनसे मख'जाथाव बिहोमा, खान्थि बोसोन आरो आखु दानायनि थाखाय बिनय कुमार ब्रह्मनो होनाय जादों। बे बोसोराव युवा बान्थाया 23 रावफोराव सा 23 लाइमोन लिरगिरिफोरखौ मान बाउदोंमोन। फारसेथिं बाल साहित्य बान्थाया गथ'फोरनि लिरगिरिफोरखौ गोबां रावफोराव गनायथि होदोंमोन, जाय ओनसोलारि थुनलाइ आरो लाइमोन गारांफोरखौ जौगाहोनायनि अकादेमिनि थांखिखौ दिन्थियो। थामथि खौराङाव दङ गुवाहाटीनि एटी र'ड फ्लाइअभारनि सिङाव होखारनाय हाबाफारि खुंफुंदों। बुधबाराव गुवाहाटी नोगोर निगम जीएमसीआ वार्ड नं 15 आव एटी र'ड फ्लाइअभारनि सिङाव होखारनाय आरो फिन थांना थाफिननाय हाबाफारि लादोंमोन। समाजारि बेरेखा हाबाफोरनि थाखाय मिथिजानाय ओनसोलफोरखौ दानस्रांनायनि थांखिजों अपारेशनाव बाइलेन 3 आरो केदार र'ड दंमोन। साबा बिकारिफोरखौ रैखा खालामनाय जादोंमोन आरो बिसोरनि फिन थांना थाफिननायनि राहा खालामनाय जादोंमोन।
जिएमसिआ हाबाफारिनि समाव गंसे आयेन बेरेखा स्क्रैपयार्डखौबो सिफायदोंमोन। काउन्सिलर झुनझुनबालाया बुंदोंमोन दि जायगानि सुबुंफोरनिफ्राय गले-गले अजद होनायनि उनाव बे राहाखौ लानाय जादोंमोन। बेयो नोगोरारि गोदान खालामनाय आरो रायजो-राजानि रैखाथिनि फारसे मोनसे आगान, बिथाङा बुंदोंमोन। बे अपारेशनखौ जिएमसि भरालुमुग पुलिस आरो समाज अनसाइ बिफानजों गोरोबलायनानै खालामनाय जादोंमोन। बे हाबाफारिखौ जिएमसिनि लेङाइ इनफर्समेन्ट अफिसार मुनिन्द्र महन्त आरो समाज अनसाइनि सन्तोष कुटुमआ हेफाजाब होदोंमोन। बे ओनसोलखौ 3 दाननि गेजेराव समायना खालामनाय आरो सोलायनायनि मिजिं थिनाय जादों। ब्रैथि खौरांआव दङ आसामआ बोसोर 2029 मायथाइसिमाव गं 30 मेडिकेल कलेज गायसननायनि थांखि लादों आरो सा 400 सावस्रि मावख'गिरिफोर थिसनदों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया फोसावदोंमोन दि आसामआ 2029 मायथाइसिमाव गं 30 मेडिकेल कलेज गायसननो थांखि लादों। बिथाङा मुंख'दोंमोन दि रायजोआ जाफुंसार महरै सोलिबाय थानाय मेडिकेल कलेजफोरनि अनजिमाखौ 6 निफ्राय 13 सिम बांहोदों। बेबादिनो सावस्रि सिबिथायनि गुन आरो बायनो हानाय गोहोखौ बांहोदों। रिपर्टनि बायदियैब्ला गिबि मन्थ्रिया मैया सा 400 गोदानै थिसनजानाय सावस्रि आरो सावस्रि मावख'गिरिफोरनो थिसनथाइ लाइजाम राननाय समाव बे बाथ्राखौ फोसावो। बिथाङा बुंदोंमोन दि देहा फाहामगिरिफोरनि बांलांनाय अनजिमाया सोरखारि देहा फाहामसालिफोराव खामानि मावनो सायख'गासिनो दं, जाय आसामाव रायजोआरि सावस्रि सिबिथायनि थाखाय मोजां। सीएमआ गोख्रोङै बुंदोंमोन दि बे फुवारनाया सावस्रि जोथोननि राहाफोरखौल' बांहोनाय नङा, नाथाय साख्रिनि खाबुफोरबो सोमजिहोगोन आरो रायजोनि लाइमोनफोरखौ मुलाम्फा होगोन। बाथि खौरांआव दङ पल्युसन कन्ट्रल बर्ड अफ आसाम मुंखौ सोलायनानै आबहावायारि खुंथायखौ गोख्रों खालामनाय जादों। आसामनि पल्युसन कन्ट्रल बर्ड मुंखौ सोलायनानै आसाम पल्युसन कन्ट्रल बर्ड दोननाय जाबाय। केबिनेटआ लानाय मोनसे थिरांथानि उनाव आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया बुधबाराव गावनि मावख'आरि ससियेल मिडिया एकाउन्टनि गेजेरजों सोलायनायखौ फोसावदोंमोन। सीएमआ रोखा खालामदोंमोन दि खालि मुंखौल' सोलायदों, मिशनआ नङा। बर्डआ सामलायनाय, मानिनाय आरो सुबुं सांग्रांथिनि गेजेरजों आसामाव गोग्गो बार, दै आरो हाखौ रोखा खालामनो थाखाय खामानि मावबाय थागोन। 1975 मायथाइयाव गायसनजानाय बर्डआ गुबुंले आयेनफोरखौ बाहायगासिनो आरो रायजोआव आबहावायारि मान थाखोफोरखौ नोजोर होगासिनो दं। बे मुं सोलायनायनि थांखिया आसामखौ गासै भारतआव मोनसे खौसे सिनायथिजों गोरोबहोनाय, हायुंआरि गुबुंले आरो आबहावायारि जेंनाफोरनि सायाव गोरोबलायनायखौ साबसिन खालामनाय। गिबि मन्थ्रिया बुंदोंमोन दि बे आगानआ साबसिन गुबुंले जानायखौ होबथानो आरो आबहावायारि खुंथायनि थाखाय रायजोफोराव गोख्रों हेफाजाब होगोन। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर सानसेनि फानजामुथि नायनानै मोजां मोनो, अब्ला स्क्रिनआव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डेस्क्रिप्शनावनो होनाय जादों। गोजोन्थों।